योगा डे जेनेबा सीएम सारा जोंनि मानासाव फैदोंमोन। बेहाय आङो मोनसे पदुमनि सावगारि आर'नायाव आङो बानायनो होदोंमोन, खिन्थु आङो बेखौ जोंनि बिजेपिनि सेन्टिमेन्ट लाना आं बानायाखैमोन। पदुम बिबारा बारसे नेशनेल फ्लावारखाय आं इयाव बिराद समायना नुनायखाय आं बेहाय होनाय जादों। आरो बेहाय मायबा मोनसे गोरोन्थि जादोंबा आं गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाखाबाय। गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौबो बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर बे समावहाय आं दायो बांद्राय गोबाव खालामलियासै, सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेना होलांदोनि। नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नायलां, स्किप खालामनाङा आरोना लोगोफोर। स्किप खालामनानै जुदि नायोब्ला नोंथांमोना बुजि मोननाय नङा आरोना लोगोफोर। ओंखायनो नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। थौदो बिदिबा नायलांदो। जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना बै आंनि थाम्बनेलजों लोगोसे टाइटेलफोरखौ नायनानै अलरेडि मोनथिखाबाय, बेजोंनो आरो इन्ट्र'आव होनाय ससे भिडिअखौ नायनानै मोनदांनो हाखाबाय जानो हागौ आं दायो नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ मानि थाखाय लाबोदों। थ' जियानो जा लोगोफोर, मैया दाखालि साननैसो सिगाङावहाय जिहेतु ससियेल मिडियायाव गेमस्रि आरो लावदुमनि थाखाय गोबां दावराव जागासिनो दंमोन आरो नङा होमब्ला लोगोफोर। जिहेतु पार्टिनि थाखाय जोंनि बर'नि आर'नाइनि सिनायथिखौहाय बिथाङा गावनि पार्टिनि माने सिम्बल आखिनानै बेफोरबायदि मान बावनायनि थाखाय गोबां दावराव जादोंमोन। थ' बिथां दिनै लावदुमा अर्थात मुनिन बर'आहाय गावनो प्रेस मिटनि गेजेरजों गुवारै खेंफोरथिखौ होदों आरोना लोगोफोर। थ' जियानो जा नोंथांमोना जोबजासिम खोनासंलां बिथां लावदुमाहाय मा राव लानानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय प्रेस मिटनि गेजेरजों बिबुंथि होखो आरोना लोगोफोर। खोनासंलांदो बिदिब्ला थौदो। गिबियावनो नोंथांनि चेनेलनि नायगिरिखौ गिबियावनो गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। नैबे आं थांनाय नै दाख्लै योगा डे जेनेबा सीएम सारा जोंनि मानासाव फैदोंमोन। बेहाय आङो मोनसे पदुमनि सावगारि आर'नायाव आङो बानायनो होदोंमोन, खिन्थु आङो बेखौ जोंनि बिजेपिनि सेन्टिमेन्ट लाना आं बानायाखैमोन। पदुम बिबारा बारसे नेशनेल फ्लावारखाय आं इयाव बिराद समायना नुनायखाय आं बेहाय होनाय जादों। आरो बेहाय मायबा मोनसे गोरोन्थि जादोंबा आं गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाखाबाय बर' माहारि आफादफोरनिसिम। बेखायनो आङो बेखौ बारा गोलाव फोलावबाय थानो सानाखै। आरो नोंथांमोनाबो जिमान ससियेल मिडियायाव जि फोसावबाय थादों बेखौ राजनिथि लाना फोसावबाय थानांला। दिनैनि बे चेप्टारखौ बन्द' खालामनांगौ। आंबो बेनिखायनो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोनखौ जनायहरबाय। आरो बेहाय आंनि मेसेजआ जेबो दाय गैया। मेसेजआ मोनसे समायना माने फालियाव ओरै मोजां मोनसे पिकचार लानानै बेखौ गावगाय स्टेटास होदोंमोन। आंनि मेसेजनि जेबो गोरोन्थि गैया। जितु आंनिफ्राय लानानै बिथाङा होदोंमोन गारियाव, जितु जों सानैबो थांदों। बिथांनि थाखाय आंनो नोंथांमोननिसिम निमाहा बिग्रोनाय थाखाय बिथाङा जेबो गोरोन्थि गैया। आं बेखौ खुनु राजनिथि सेन्टिमेन्ट लाना होनाय जायाखै। नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय। आरो माबा मोनसे आरो गोरोन्थि बुजिदोंबा नोंथांमोना आंखौ आरो निमाहा होफिन। बेखायनो आं नैबे चेप्टारखौ नोंथांमोनखौ नैबे ससियेल मिडियायाव दावराव खालामनायखौ बयबो अननानै जाहाथे निजिनि साननानै बन्द' खालामो, आं बेखौनो गुरै खावलायहरबाय। थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअआ। निस्सय नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय आरो बुजि मोनखाबाय। थारैनो बिथाङा दिनै गावनो गोरोन्थि मावदों होननानै साननानै लानानै गावनो प्रेस मिटनि गेजेरजों निमाहा बिनाय थाबाय। बिथांखौ जोंनि बर' समाजनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावनो सानो। आरो नोंथांमोना बिथांमोननि बेफोरबायदि खेंफोरथि होनायनि जाहोननि थाखाय नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो सानो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो आंनि चेनेलावहाय गोदानबा नोंथांमोना हाजासिम बे भिडिअखौहाय शेयार खालाम, जाहाथे गोबां सुबुङानो नायनानै बुजि मोनो बा मोनथियो बिथांनि दिनैनि दिनावहाय बेफोरबायदि खेंफोरथिखौ आरो गोरोन्थिखौ बुजिथों होननानै बिथांमोना साननानै लायो आरोना लोगोफोर। थ' जियानो जा आरो जोबथारनायाव नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनि सेरावबो आं निमाहा बिबाय। बेजोंनो लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो। आरो जोबथारनाय बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर, जाहाथे बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट्स भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसन फैनाय बायदि। स' थेंक इउ स' माच। आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।